खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मुगैथाव आरो सोंखारिजाथाव 56 बोसोर बैसोनि सासे दुथांनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों 7 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाया गसाइगाव जानो मोन्दों बे मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाया गसाइगावनि हास्रावबारियाव जानो मोन्दों सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया 56 बोसोर बैसोनि शामसुल हक मुंनि दुथांनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हास्रावबारि गामियाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाया फुंनि 10 रिंगासो समाव दुथां शामसुल हकआ उन्दै हिनजावसाखौ फुस्लायनानै गावनि न'फारसे लानानै थांदोंमोन बेनि उनाव जिनाहारि खालामहैदों जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफ्रा रागा जोंनानै दुथां शामसुल हकनि न'खौ बुफाय बुसि खालामदों उनाव पुलिसा फैनानै थासारिखौ सामलायफैनो नाजादों आरो दुथांखौ एरेस्ट खालामनानै लानानै थांदों आसामनि बारग' मन्थ्रि आरो BPFनि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ देबरगावआव थानाय आलायारन अनाथ आश्रमाव दावबायहैनानै उन्दै गथ'साखौ लोगो हमदों बेनि उनाव सावरायलायदों बिथाङा लोगोसेनो अनाथ आश्रमाव थानाय उन्दै गथ'साफोरनो कम्बलबो राननानै होदों आरो SSLC आनजाद होगिरि फरायसाफोरजों सावरायनानै बिथांमोनखौ थुलुंगा होदों जाहाथे बिथांमोनहा मोजाङै मोजां आनजादखौ होफुंनो हायो बेनि थाखाय गोसोआरि मदद होदों बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ थांनाय बिसायख'थियाव BJPजों थानायनि थाखायनो UPPLनिया बेबायदि थासारि जादों बे खोथाखौ बुंथियो UPPLनि दैदेनगिरि MCLA राकेश ब्रह्मआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै UPPL राजखान्थि दोलोआ साखा-फारा जादों रायजो राजा आरो दोलोनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि अनगायैबो बबे दोलोजों एलायन्स जागोन बा जाया बेनि सायाव सावरायनायावबो मुखुब जादों लाइमोन गांखंआ NDAनिफ्राय ओंखारनायखौनो लुबैयो NDAजों एलायन्स जायैनि आसाया 90% आरो एलायन्स जानायनि आसाया खालि 10% होननानै फोरमायथियो मानोना BTCआव UPPL आरो BPFनि गेजेराव जि गोरोबलायो बेखौ लानानै NDAआ BTCआव जयै बिसायख'थि गेलेनाया गोरलै जानाय नङा होननानैबो बुंथियो आरो 20-21 अक्ट'आवनो UPPL दोला सोरजों एलायन्स जागोन बेयो रोखा जागोन एलायन्सनि थाखाय कंग्रेसजोंबो मिरु आरो रायजोआव खेबस्निसो सावरायनाय जाबाय होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रिजोंबो सावरायनाय जादों नाथाय BJPजों लोगो जागोन ना जाया बेयाव सन्देह दं होननानै फोरमायथियो BJPआ बे समाव जोंनो अननाय होआखै आथिखालाव BPFआसो BJPनि थाखाय अनजाथाव जादों बेनिखायनो जोंनि गोसोआव दुखु दङ होननानैबो फोरमायथियो UPPLनिफ्राय थांनाय बिसायख'थिफोराव BJPजों थानायनि थाखायनो UPPLनिया बेबायदि थासारि जानो मोन्दों BJPजों थानायनि थाखायनो मुस्लिम समाजा जोंनो भट होआखै आरो आदिबासिया भट होआखै जेराव BTCआव बर'फोरनि उनावनो मुस्लिम सुबुंफोर फैयो बेनिखायनो मुस्लिमखौ एंगारनानै राजखान्थिनि जौगानाय जानो हाया बेनिखायनो बिटिआरनि रायजो राजा आरो राजखान्थि थासारिखौ नायनानै NDAनिफ्राय UPPLआ ओंखारबोयोब्ला UPPL लाइमोन गांखंआ मोजां मोनगोन होननानै बुंथियो आरो बेनि थाखाय प्रमद बर'निसिमबो खावलायो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोआ गासै 26 मासियाव गेलेनो थांखि लादों बेनि मादाव BTCआव 15 मासियाव गेलेगोन होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मआ गुवाहाटीनि नवग्रह क्रिमेशन ग्राउन्डआव जोबथा बिदाय होबाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'खौ मैयानि सानाव स्टेट अनार होनायनि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय जाबाय बिथांखौ जोबथा बिदाय होनाय समाव राजखान्थिनि गुबुन दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे गुबुन दोलो आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों थारैनो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' रुंसारि जानाया जों गासै बर' हारिनि थाखायनो खहा गोनां मानोना बिथाङा बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होलांदोंमोन जायखौ बुंनानै फोजोबनो हाया दा बिथाङा जोंजों गैलिया अब्लाबो बिथांनि बिहोमा होलांनाया अराय सम रायखांजागोन हाग्रानि गान्दानि गाग्लोबनायाव हाग्रा बिफानाव मावनाय 2 मावथिया जिउ खोमानो गोनां जादों मुङा साहाब उद्दिन 54 बोसोर बैसोनि बिथाङा नगाव जुरियानि थागिबिमोन आरो गुबुन सासेया रमेन बरा बिथाङाबो जोखोम जानो गोनां जादों काजिरङा नेशनेल पार्कनि कहरा रेन्जनि बारदलनि केम्पआव डिउटि होगासिनो दंमोन बिथांमोनहा बे समावनो हाग्रानि गान्दाया फैनानै बिथांमोनखौ गाग्लोबफैदों जायजों हाग्रा बिफानावनो मावनाय मावथि साहाब उद्दिन बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों आरो रमेन बरा बिथाङा जोखोम जानो गोनां जादों काजिरङा नेशनेल पार्कनि अनगायैबो मानास नेशनेल पार्कआवबो हाग्रानि 3 मावथिफोरानो जोखोम जानो गोनां जादों हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायाव 3 बर'फोरा जोखोम जानो गोनां जादों मुंफोरा फारियै सबिराम बसुमतारी धनन्जय ब्रह्म आरो सन्जीब
बसुमतारी मानास नेशनेल पार्कनि भुइयापारा रेन्जआव जानो मोन्दों बे जाथाया। खौरांनि बायदिब्ला हाग्रा खाथिनि गामियाव हाग्रानि मैसोआ फैनानै उदखार खालामफैदोंमोन। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन। बे लेखायै हाग्रा बिफाननि मावथिफ्रा फैनानै हाग्रानि मैसोखौ हाग्रा फारसे होहरफिननो थाखाय नाजादोंमोन। बेयावनो हाग्रानि मैसोआ बिथांमोननि सायाव गाग्लोबदों, जायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों सबिराम बसुमतारी मुंनि हाग्रा बिफाननि मावथिया। उनाव बिथांखौ बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनो गोनां जादों। बिथांनि अनगायैबो धनन्जय ब्रह्म आरो सन्जीब बसुमतारी बिथाङाबो जोखोम जानो गोनां जादों। आईसीसी मेन्स T20 वर्ल्ड कप 2026 गेलेनायाव भारतनि हान्जाया पाकिस्ताननि हान्जाखौ फेजेननो हादों, जेराव 61 रान फारागथिजों पाकिस्तानखौ फेजेननो हादों भारतनि हान्जाया, जेराव पाकिस्ताना 114 रान बानायदोंमोन आरो भारतनिया 175 रान बानायनानै 61 रान फारागथिजों पाकिस्तानखौ फेजेननो हादों। कलम्बोनि आर प्रेमादासा स्टेडियामाव जादोंमोन आईसीसी मेन्स T20 वर्ल्ड कप 2026 गेलेनाया, जेराव भारतनि वरुण चक्रवर्ती, हार्दिक पान्ड्या, जसप्रीत बुमराह, अक्षर पटेल आरो किसान बिथांमोननि गोख्रों गेलेनायजों भारतआ पाकिस्ताननिखौ फेजेननो हादों आरो देरहासार जानो हादों। गोख्रों गेलेगिरिफोरनि मादाव किसान बिथाङा गाव हारसिङैनो 77 रान बानायदोंमोन, जायजों देरहासार जानो हादों आरो भारतआ बे आईसीसी T20 वर्ल्ड कप 2026 गेलेनायाव देरहासार जानो हानानै सुपार 8 नि थाखाय क्वालिफाइ जानो हाबाय। बिसायख'थिनि सिगां बिटिसिनि जेरैथिंबो जौगालु बिथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारि। हाग्रामा महिलारिखौ लाफानानै BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा दासान्दि जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय बा बेखेवनायाव मुखुब जादों। थिग बेबायदिनो दतमा बियाबनि EM प्रकाश बसुमतारी बिथाङाबो गुबुन गुबुन जौगालु बिथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। गुबुन गुबुन जौगालु बिथांखि जेरै लामा, ड्रेन, बिल्डिं बायदि लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। दतमायाव थानाय हायार सेकेन्डारिनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिथाङा। 100 लाखनि G+2 एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों बिथाङा। बेयाव बाहागो लानानै बिथाङा फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि सोमोन्दैबो बुंथियो दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव BPF राजखान्थि दोलोआ गासै मोन 15 बियाबावबो बिजाथिखौ फसंगोन आरो मोन 15 बियाबावबो देरहासारनायखौ BPFआनो मोननो हागोन। बेनि थाखाय रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ होननानै बुंथियो बिथाङा। हाखौ लानानै आसाम आरो नागालेण्ड सिमायाव सिगांनिफ्रायनो जेरैबायदि दुंहाव थासारि जाबोदों, फिन बेबायदिनो दुंहाव थासारि जाबावदों आसाम आरो नागालेण्ड सिमायाव। आसाम आरो नागालेण्ड सिमायाव थानाय उरियाम घाटआव जानो मोन्दों दुंहाव थासारिया। आसामनि हायाव पेट्रल पाम्प बानायनायखौ लानानैनो बे दुंहाव थासारिया जानो मोन्दों। आसामनि हायाव पेट्रल पाम्प बानायनायखौ बन्द' खालामनो थाखाय मोन्नैबो रायजोनि सोरखारा बिथोन होदोंमोन। बेनि उनावबो दुंहाव थासारिया जाबावनो मोन्दों। नागालेण्डनि माखासे सुबुंफ्रा फैनानै बेयाव दुंहाव थासारि खालामफैदों। आखायाव हाथियार बायदिसिना लानानै दुंहाव थासारिखौ खालामफैदों, जायनि थाखाय CRPF जवानफ्राबो फासयनानै थानो गोनां जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।